हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय दिनैनि बे भिडिअ आं सानसेनि गोनां रादाबफोरखौ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलनि बाटनाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै मिरु बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव रबिबारखालि बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाफुंबाय थांनाय समफोराव गुबुन गुबुन जिल्लाफोराव दाफुंखांनायनि उनाव मैया बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाफुंनाय जायो बे दाफुंनाय हाबाफारिया हुजुवानि सापागुरि कक्लाबारि फरायसालिमानि नब्लाङाव जानानै थाङो लोगोसे बे हाबाफारियावनो मोनसे आइजोफोरखौ लानानै जर'खा सावराय जथुमबो जानानै थाङो मख'नो गोनांदि आथिखालाव बर' हारिनि आइजोफोरनि गेजेराव नुजाथिफ्लेबाय थानाय जेंनाफोर जेरै गावनि नखर गथ' गथाय फिसाय गारनानै खारलांनाय गुबुन हारिनि हौवाफोरजों खारलांनाय थगायजानाय बायदि गाज्रि खामानिफोरजों जोंनि आइजो माहारिया गफबनाय गाज्रि बेसाद बायदि लानाय बायदिसिना जेंनाफोरखौ समाजाव बोस्रांनो थाखाय बर' बिमा गौथुमखौ दानाय जायो रबिबारनि बे हाबाफारियावनो मिरु बर' बिमा गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि लीला बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बे हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिबारि बर' बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि सापागुरि कक्लाबारि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर' लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो आइजोफोरा बाहागो लानाय जायो लोगोसे बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुम दानायाव मुस्रिमा किरण बर'आ गाहाय लिंथुमगिरि महरै बिबान मोनो रबिबारै फुंनि समावनो मोनसे मुगैथाव गिख्रंथाव जाथाया लखिमपुर जिल्लाखौ सोमावग्लुंलांदों लखिमपुर जिल्लानिनो धकुवाखानानि खापटिया सेटिया गामियाव मोनसे बुथारनाय जाथाय सोमजिलाङो हरनि समावनो सुनिल गगৈ मुंनि धकुवाखाना बिजेपि मण्डलनि किसान मर्चानि गाहाय नेहाथारिखौ खर' दानस'नानै गोथै सहखौ सावनानै थाङो सनिबारखालि मोनाबिलि समाव न'निफ्राय ओंखारलांनाय सुनिल गगैखौ रबिबारखालि गावनि न'नि खाथिनि सुमनि मुंनि जायगायाव ससे खामग्लिनाय आरो खर' गैयै थासारियाव मोननो हायो न'निफ्राय 200 मिटार गोजानाव सुनिल गगैखौ जोबोर गिख्रंथाव बुथारनाय जायो बे जाथायखौ नखरनि सुबुंफोरा सोलो खालामखानानै बुथारदों होननानै सन्देह खालामदों फोरमायनो नांगोनदि थांनाय 13 मे खालारखालि धकुवाखाना थिलामारा पिएइचसिनि सासे एग्जिकिउटिभ इन्जिनियार जयन्त गस्वामीखौ एन्टि कारापसन ब्रान्चआ रां घुस लानायनि दायाव हमनायजों लोगोसे न'निफ्राय गोबांथार रां बोखांनो हादोंमोन बै इन्जिनियारखौ हमनायाव सुनिल गगैआ हेफाजाब खालामदोंमोन बैनि थाखायनो सुनिल गगैखौ सोरबा दुथांफोरा बेफोरबादि बुथारदों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा सन्देह खालामदों लोगोसे बुथार जानायनि बिसिया साननैसो सिगांनिफ्रायनो सोरबा सिनाय मोनै सुबुङा सिगि सग' खालामबोगासिनो दंमोन होननानै फोरमायो बिनिखायनो इन्जिनियारखौ हमनायाव हेफाजाब खालामनायनि बुथारदों होननानै नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदों बे बुथारनाय जाथायखौनो लानानै पुलिस बिफाना संदाननायखौ जागायबाय गावनि सार्भिस पिस्तलजों गुलि गावनानै सासे पुलिसआ पुलिसजोंनो हमजाबाय जेबो जाहोन गैयालाफानो गावनि सार्भिस पिस्तलजों गरथाम गुलि गावगारना लानानै पुलिसनि आवथायाव हाबनो गोनां जादों सासे पुलिस अफिसारा बे जाथाया बङाइगाव जिल्लानि पातिला दहा गरलेटि गामियाव सनिबारखालिनि हराव जादों फोरमायनाय बादिब्ला काजलगावआव थानाय चिरां जिल्ला पुलिस रिजार्भनि एएसआइ बिप्लब दासआ सनिबारखालि मोनानि समाव गावनि न'आव थांबाय थानाय समाव मानिकपुरनि पातिल दहा गारुलति गामिनि रन्जित नाथनि न'आव हाबो बेयावनो सिगांनिफ्रायनो सिनायखानाय रन्जित नाथनि फिसाज्ला सतीश नाथनि लोगोआव दसे सम रायज्लायखांनानै गावनि सार्भिस पिस्तलजोंनो रन्जित नाथनि न'नि सिरियाव गरथाम गुलि गावगारो एएसआइ बिप्लब दासआ बिनि उनाव बियो जायखारलाङो बेफोरबादि गुलि गावनायाव रावबो जेबो जखम जायाखैब्लाबो नखरनि सुबुङा गिखांनायजों बे जाथायखौ बिथा खालामनानै एफआइआर होनाय जायो बे एफआइआरखौनो बिथा खालामनानै पुलिसआ एएसआइ बिप्लब दासखौ गावनि न'निफ्राय हमनानै लायो लोगोसे बे जाथायनि सायाव मानिकपुर पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो थानायखौ मिथिनानै मोननाय जादों बर' हारिनि थाखाय फिन मोनसेबाव गोजोनथाव खौरां आरोबाव मोन8 बर' हारिनि मुवा बेसादफोरा जिआइ टेग मोननो हाबावबाय थांनाय 31 मार्च 2024 इं खालारखालि बिटिआर सरकारनि नाजानायाव मोन 13 बर'नि आइजें आइलाफोरा जिआइ टेग मोननो हादोंमोन बेफोरनि गेजेराव दख'ना गामसा जोमग्रा खाम सेरजा सिफुंखौ लानानै गासै मोन 13 बर'नि आइजेंफोरा जिआइ टेगखौ मोननो हादोंमोन थिग बेबादियैनो दान मोननैनि उनावनो फिन आरोबाव बर' हारिनिनो मोन8 मुवा बेसादफोरा जिआइ टेगखौ मोननो हाबावबाय 2 मे 2024 इं खालारखालि जिआइ टेग मोननो हानाय मुवा बेसादफोरा जाबाय आर'नाइ नाफाम अनला ओंख्रि गोखा गोखै जौ गोरान जौ गिसि माइब्रानि जौ बिदै आरो नारजि फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय गोजोन्थों